बेवहाय खैथा खुसेर दोङो नोंथांनो आं बुंगासिनो दङ फोरमायना होदों आरोना फर्मुलाखौ बेवहाय 1 2 3 4 5 बेयाव 5टा खुसेर दोङो आरोना बे 5टा खुसेरनि भितराव नोंथाङा माने मोननैखौ जेने तेनेबाबो गारलांथारनांगोन आरोना 1 2 3 4 5 6 7 7टा बेवहाय रज'बाय आरोना मोनसे सुबावहाय नोंथांमोन बयखौबो गिबियावनो खुलुमग्रोनाय जासिहरग्रोनाय थाबाय रायजोफोर आरोना आं दायो फैदों बारियाव माबायदि जादों बेखौ आं एसे नायनो फैबाय या हाजिरा दोङोमोन बेखौ साफा खालामनाय आरोना आंबो सफैबाय ना रायजोफोर नोंथांमोन आं देखायगासिनो दङ बारियाव मा दङ आरोना देग्लाय बोथोरा ओरैबायदि अखा फैबाय अखादोंनो माने खामानि मावनोनो हाला आरोना जिबायदि नै लेथ्रा जाजोब्बाय बारिया आयु रायजोफोर नोंथांमोननो सिगाङावनो आङो नै दिनै देखायना होबाय खुसेर आबाद आरोना ओरैबायदि खामानि जायो बे खुसेर आबादावहाय सोरबा जुदि मावनो इसाबाला बे आबादखौहाय मावनो हागोन नाथाय हाबा बिराद गोरा बिनि खामानिया नै रायजोफोर नोंथांमोननो आं देखायगासिनो दङ आरोना माथो बुंबावनो आरो दायो बहुद खामानि दङ सिङावहाय हाजिरा खिन्थु मोना बे खामानिखौ मावग्रा आरोना बेलेग खामानिखौबा मोनो मावनो थाखाय आरोना मानसिफोरखौ नागिरनानै नाथाय खुसेरनि आबादावहाय मानसिफोरा हाबा आरोना मानो थाखाय खुसेर आबादावहाय खामानि मावा बेखौबो बुंना होगासिनो दङ रायजोफोराना आं थांगासिनो दङ सिङावहाय आरो माबायदि जादों अबस्थाया देखायगासिनो दङ नै फुल दै जाजोबनाय बियो जिबायदि खस्थ' जाबाय दाखालि बावै नै ओरैजाय माने ओरैबायदि साफा खालामगासिनो दङ आङो नांथाबगासिनो दङ नै बे फिसा मानसिनि थाखाय जासिगोन आरो बेखौ दानजोब्बाय मानसिफोरा बिराद फैसा मोनो होननानै सानो आरोना खुसेर आबाद थाबोला नाथाय जायनो आबादखौ खालामो बिसोर मिथियो आरोना नै दानजोब्बाय एसे दोनख'नि बोरायाना नै ओरैजाय रायजोफोर फुल खुसेर दंजोबो एकदम मोजां खुसेर जाना थादों नै बेफोरखौ दाननानै हरजोबनो नांगोन आरोना दाखालि लांबाय सासे टाटा मबाइलावहाय आरोना बलेर' पिकआपआव 18 कुइन्टेल लांबाय रायजोफोर बेखौ आं दानना हरजोब्बाय नै बिथिंहाय नै बेयावहाय बहुद खामानि दङ रायजोफोर आरोना नै बेखौ बिदि खालामना होनांगोन दायो नै बिदि माना होनांगोन नै बिदि खुना होनांगोन आरो बिदि खुजोबनांगोन बेखौ अब्लासो मोजां जागोन आरोना नै बहुद गोबाव समनि उनाव दिनै आं नोंथांमोननो ब्लगखौ लाबोबावबाय नोंथांमोननो सापर्ट खालामदो आरोना नङाबोला आरो आंनि चेनेलाबो एसे दुरबल जालांबाय थागोन नालाय बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट जेसांहाय खालामना होदो आरोना नै बे मोजां खुसेरनि बेफोरखौ आं दानना हरजोबगोन देग्लाय आरोना अखा फैगासिनो दङ नालाय बेनिखायनो आं हायाखै दायो दाननो आरोना आरो बेवहाय नोंथांमोननो आङो एसे माने साजेसन होनो नाजागासिनो दङ नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दोङोबोला नोंथांमोना नायलांजोब आरोना नोंथांमोना आं फोरोंगासिनो दङ खुसेर आबादनि जिथु नियम फर्मुलाखौ आरोना नै ओरैजाय इथिंनिखौ माने फुल साफा खालामनो हायासै आं रायजोफोर ओरैबायदि खुसेर दोङोमोन आयु दायो बे खुसेरखौ आङो एकदम मायबो दाननो मोनासै माने हाग्रा जाजोब्बाय नै बिराद साफा खालामख'नो हाया नालाय 1 2 3 4 5 6 7टा बेवहाय रज'बाय आरोना मोनसे सुबावहाय बे खुसेर आबादखौ जुदि साफा खालामख'नो हायाबाला ओरैनो नस्थ' जाजोबो आरो बेनिखायनो माने इसेबां गोजौबो गायनो नाङा आरोना एसे खम गायनांगौ आरो खम गायनायनि गेजेरजोंसो नोंथांमोना माने खुसेर आबादनि फिथाइखौ मोनो आरोना बेवहाय खैथा खुसेर दोङो नोंथांनो आं बुंगासिनो दङ फोरमायना होदों आरोना फर्मुलाखौ बेवहाय 1 2 3 4 5 बेयाव 5टा खुसेर दोङो आरोना बे 5टा खुसेरनि भितराव नोंथाङा माने मोननैखौ जेने तेनेबाबो गारलांथारनांगोन आरोना नै बेखौ दानदो बेखौबो दानदो नाथाय बे मोननैखौ गारलांथारनांगोन नङाबाला नोंथांहा फेंखा ओंखारनाय नङा आरोना फेंखाया दुरबल जागोन बेनिखायनो मोननै खुसेरखौ जेने तेनेबाबो सुबनि गेजेरनिफ्राय दिनलांथारनांगोन आरोना गोराबाबो गोरलैबाबो आरोना नङाबा नोंथांहा खुसेरा सेकेन्ड टाइम ओंखारनाय नङा आरोना ओंखायनो दानजोबनाङा मोननै खुसेरखौ जेने तेनेबाबो दिनलांनो नांगौ आरोना नै बेवहाय आङो खैथा गारलांखो नै 1 2 3 4 5 6 7 8टा खुसेर दोङो गासैबो दानजागोन बे बिराद मोजां गोजा गासैबो नै कालारफुल आरोना नाथाय बेवहाय दिनलांनाय लोगो लोगोनो बेसेबां ओंखारबाय नै हिसाब गैयै ओंखारबाय नै
बेफोर ओंखारजोबगोन आरो बेबायदि आरोना बेयावहाय ओंखारजोबखांनायनि उनावसो आङो नैबेखौ लुमनायखाय मैया दाननाय जाबाय आरो ना नै गोजा जाबाय ओंखारजोब्बाय बेयाव दायो आङो मोनसे मेडिसिन होनांगोन आरोना बे मेडिसिनखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ आरो फोरमायनानैबो होगोन आङो नै बेवहाय खैथा फुलि ओंखारदों नै नायदो बेवहाय मोनथाम गालांदों आङो नोंथांमोना जुदि आबादाव जुदि इन्टारेस्टेडब्ला खालामनो हागोन आरो आंनियाव बिराद माने मा होनोमोन बेखौ फुलिखौहाय मा होनोमोन बेखौ फुलियाखौनो होनगोनदां फुलिखौ लांफायनो हागोन आङो नोंथांमोननो हरनो हागोन आरो ना मोनसे बाथ्रा रायजोफोरा नोंथांमोननो बुंगासिनो दङ फोरमायना होगासिनो दङ बेखौ एसे गोसोआव लानानै आबादखौ खालाम आरोना थारमाने बेयावहाय लर खालामो नालाय बेयाव लर खालामो नोंथाङा बेसेबां गोलाव खालामो नोंनि सायाव बियो नाथायबा माने एसे साननो गोनां जादों बे गेजेरावनो आं बुंना होगासिनो दङ माने बे लरखौहाय बेसेबां डिसटेन्स गोजान खालामनांगौ बिथांमोननो बेयावहाय जाबाय मोनसे लरनि मोनसे लर बनायबाय आरो बेयाव मोनसे लर बनायबाय बेखौ नोंथांमोना 6 फुट 6 फुटखौ दोनथारनांगोन आरो ना 6 फुट दोनबासो नोंथाङा माने आजादियाव थांनानै खामानिखौ मावनो हागोन आरो ना बेखौ 6 फुट बिनिफ्राय बेहालागै 6 फुट होमबानिया नोंथाङा आरामैनो सिङाव हाबलांनानै मावलांनो हागोन आरो खामानिखौ आरो ना नाथाय ओमफ्राय बे गोलौआ नोंहा मथा मथि हमना ला 20 फुट 30 फुट गोलाव खालामनानै आरो गेजेराव बिदि ब्लड दोनदो बिदि ब्लड दोनदो नङाबा नोंथाङा बिदि बिगुर खुनायाव बिदि बिगुर खुनायावहाय एसे खस्थ' जागोन गारनायाव आरो ना ओंखायनो माने गेजेराव ब्लड दोनलांखानांगोन आरो ना बिथिं दानजोब्बाय नालाय नै बिथिं एसे गैला खुसेरा नाथाय होमबाबो माने बिराद रज'दों नै ओरैबायदि रज'दों दायो आं बेयावहाय मा मेडिसिन होनांगौ नोंथांमोननो आं बुंगासिनो दङ दायो बेयावहाय ओंखारबोनाय समायाव आरोना बेवहाय नोंथाङा हासार गारनांगोन आरो ना दानखांजोब्बायबासो हासारखौ गारदो रायजोफोर नङाबाला दानखाङि सिगाङावबाला माने लोंनायाव एसे उसुबिदा जायो नालाय बेनिखायनो माने हासारखौ दानखांजोबनायनि उनावसो गारनांगौ आङो नै बिथिंखौ दानखांजोब्बाय नालाय दायो आं बिथिंखौ हासार गारनोसै सरकारि हासारा मोनथाम कुवालिटि दोङो बे कुवालिटि मोनथामखौ नोंथाङा गारनो हागोन बा मोनसेल' कुवालिटिनिबो दोङो बे मोनसेल' कुवालिटिखौ नोंथाङा गारनो हागोन जुदि इसा जायोब्ला आरो बबे मोनसेखौ गारनो आं बुंना होगासिनो दङ DP पटास आरो इउरिया बेखौ जमा खालामनानै लागायना हो बाङाय आरोना एसे थोबसेहै गोजोहै गारनाङा नङाब्ला सेवगोन नालाय गाहायाव हरख'जोबगोन ना ओंखायनो माइल' गारना होबानो जाबाय DP पटास आरो इउरिया आरो मोनसे आरो पारफेक्ट मोनसे हासार दोङो बेबो माने अर्गेनिक नङा आरो बेबो माने सरकारियानो हासारा बे जाबाय मामोन बावगारलायबायलै आङो बेबो खालि मोनसेखौनो गारजागोन थाङा NPK होननानै बुङो रायजोफोर NPKखौ नोङो मोनसेखौनो गारना होदो होमबानिया नोंहा इउरियाबो नांला DP पटासबो नांला आरोना रायजोफोर नै एम्फौआ नै बिदि जायो आरो बेफोर एम्फौआनो माने दा नस्थ' खालायगोन आरो ना आबादखौ गाज्रि खालायगोन नै बिराद गाज्रि बे मिस्रोमानो जायो आरो ना नै लुवारबो दोङो नै आयौ लुवारफोरा मेरला लुवार बेरलाव दोंगोन आरोना नै बिराद बेखौ साफा खालामनो थाखायनो मानसि मोना आरोना मानो होनबोला बौवो नालाय बेनिखायनो बायो आरो गरम बोथोराव बे खामानिखौ मावनो हाया सिङाव हाबनानै आरोना जायनो माने प्रेसार गोनां मानसि बे मानसिया दुब्ला थैना थाखागोन सिङावहाय ओरैबायदि बारबो हाबा जेबो हाबखाया आरो ओरैबायदि गरम जाखायो दायोहाय नैबेयावहाय नै मेडिसिन नांगौ जाबाय मानि मेडिसिन माने एम्फौनि मेडिसिन काराटेखौ गोसोआव लाखा आरो बिनि गेजेरावनो मुलि दुखानावहाय सोंबानो मिथिगोन खुसेराव होग्रा एम्फौनि मुलि नांगौमोन होनबानो बिसोरो होयो आरोना बेवहाय आङो आबादखौ 2 बिगा खालामदोंमोन 2 बिगानि भितराव आङो आधा बिगाखौ माने खतम माने बेखौ खालामनो हायासै नालाय हाग्रा जाना थाजोब्बाय बेखौ बार होनानै दायो आंहा जेने थेनेबाबो 1.5 बिगा खुसेरा सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो आङो सोलिगासिनो दङ आरोना आइजोफोर माब्रै नांदों आबादखौ एसे कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट खालामबासो आं नोंथांमोननो रिप्लाइखौ होनो हागोन आरोना थेंक इउ